आरो नेहाथारिजों लोगोसे गुबुन गुबुन मावफारिया लोगो नोंथांमोन दिनैनि बे प्रग्रामावनो बाहागो लानो हानाय जोंनि बिसमुरि दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरिजों लोगोसे गुबुन गुबुन मावफारिया लोगो नोंथांमोन आरो बे हाबाफारियावनो बाहागो लाफैनो हानाय जोंनि मानगोनां लेङाइ फोरोंगिरि बिथां केशव मोसाहारि आरो बे गामिनिनो गामि बेंगिरि गावबुरा बिथां आरो दिनैहाय बरायनायाव आङो दिनैहाय नुजाफैदों आरो आङो फंनैसो बिबुंथिखौ आङो होनो सानदों। आंनि बिबुंथिया बेनो माने दिनैहाय बे गामिनि फरायसाफ्रा सानै सेथियाव नैथियाव सासेमोन नैथियाव सासे आरो थामथियाव साथाम दा आं मिजिं खालायो माने बिसोरो साफ्रोमबो माने कलेज बा हायर सेकेन्डारिफ्राव माने अलरेडि एडमिसना जाखांबाय दा जानानै बेखौ गोसोआव लादो माने कलेज होनोबा माने हाई स्कुल लेभेलाव जेरै गथि फोरोंनाय जायो नाथाय कलेजाव लेक्चारार एबा प्रफेसारफ्रा ओरैबायदि लागोन क्लासखौ माने बिसोरो थं लेक्चार होनानै थांगोन आरो एसे एनै माबाफोरखौ बिसोर बर्डआव दिन्थिगोन मोजाङै गथि खालायनानै आद्रि खालाया जासिनो नोंसोरो जाहाथे कलेजाव थांबाय क्लास लाबाय लानानै जाहाथे नोंसोरो दानिफ्रायनो मोजाङै रेगुलारै फरायलाङो नांथाबनानै जाहाथे थायो हाई स्कुलाव जेसेबां नोंसोर खस्थ' खालायदों बिनिफ्राय नोंसोर रासिन खस्थ' खालायनांगोन मानो होनोबा कलेज लेभेला आरो गोब्राबसिन हाई स्कुल लेभेलनिफ्राय गोब्राबसिन ओंखायनो खस्थ'सिन खालायनांगोन आरो टाइमखौ गथिसिन खालायनांगोन आरो दा बेबादि नोंसोरो टाइमखौ लस दाखालाय बेखौ आं बोसोनखौ होबाय आरो मोनसे बाथ्रा मबाइल गंफा बिबाय आं मिजिं खालायो आरोखि दा बयनावबो मबाइला दंसै बे मबाइलखौ मोजाङै बाहायनो रोंब्लासो बेयो मोजां जागोन मोजाङै बाहायनो रोङाब्ला बेयो गाज्रि जागोन साइन्सनि बेलायाव सानसुमैफ्रा मोनसे खोथा होनखादों माने साइन्सनि बेफोर जिनिसखौ मोजां खामानियाव बाहायब्ला मबाइलखौ बाहाय नोंसोर दा साननो हानाय जाबाय बबेखौ बाहायब्ला गाज्रि बबेखौ बाहायब्ला मोजां दा नोंसोरो जेब्लाबो नोंसोरनि गोसोखौ नोंसोर सामलायनांगोन आरोखि जोंनि बिमा बिफाफ्राबो नोंसोरखौ नुबाय थाया नोंसोरनि गोसो सिंनि साननायखौ बुजिजोबा दा ओंखायनो नोंसोरनो नोंसोरनि गोसोखौ सामलायनानै ला दा नोंसोर दिनैहाय जेनेबा फार्स्ट डिभिजननिया गोजौआव मा दङ डिस्टिंक्सन बेफोरबायदि माबाखौ
गोसो होआ बेहाय थां गोसोआ सेकेन्डआ फार्स्टआव थांनो नाजा फार्स्टल' नङा सेकेन्डआबो टपाव थांनो हाथारगोन होननानै जुदि जुजिथारोब्ला थार्ड डिभिजनाबो जुदि एकदम सान हर नाजायोब्ला नांथाबथारोब्ला थार्ड डिभिजनखौबो जोङो गाबोन फार्स्ट डिभिजन बा टपाव थाङा होननानैबो जों बेखौबो बुंनो हाया दा आङो मोनसे एग्जाम्पलखौ होनो लुबैदों बेयो बारा माने गिदिर एग्जाम्पल नङा होमबाबो बेनिफ्राय सासे डेपुटि इन्सपेक्टर जानानै दङ जोंनि ओनसोलनि बुंनो थाङोबा माने बे देरसिन अफिसार आरोखि दा स्कुलनि एडुकेसन डिपार्टमेन्टनि बेयो डेपुटि इन्सपेक्टर बियो इनचार्ज नङा एकदम रेगुलार इन्सपेक्टर बियो जोंनि बे बासबारि हाइ स्कुलाव फरायदों